हेलौ लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै फिन खेबसेबाव रायजो राजाफोरनि नोंथांमोननि गेजेरावहाय आङो मोनसे गोदान इम्पर्टेन्ट आपडेट्स भिडिअ लानानै फैदों लोगोफोर दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै दा नोंथांमोना बे चेनेलावहाय सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना अनलायनानै आंखौ अनसायबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना चेनेलखौ गासैबो सोरबाफोर नायसनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय दे लोगोफोर दानिया फैदो जों मेन टपिकआव फैनोसै लोगोफोर दा जोंहा बावैसो थांनाय समावहाय जोंहा मोनसे निउस पर्टेल जायखौ जों बुब्लि नङा होमबा दा नोंथांमोनाबो नायो जाखानांगौ बे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौहाय दा बे पर्टेल निउस चेनेलाहाय मोनसे पस्ट होदोंमोन दा जोंहा बिटिसिनि बारग' बिथां हाग्रामा महिलारि सारखौहाय बे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलाहाय मोनसे फेक निउस बानायनानै बिथांमोना दिहुनदोंमोन दा बेनि सायावनो दा जोंहा फिनजाथाय होदों बिथां बर'नि फावखुंगुर एक्टर आदा जन कार्जि बिथाङाहाय दा नंगौ नोंथांमोनाबो मिन्थिखागौ जायखिजाया भिडिअ'आनो जाया निउसआनो जा मानसिया गाव आखाइजों टाइपिं खालामाब्ला बे माब्लाबाबो आपल'ड जाया दै लोगोफोर बिथांमोना बुंदोंमोन बोरैबा आपल'ड जाफ्लांदों कपि पेस्ट जादों होननानै दा नोङो आपल'ड खालामाब्ला नोंथाङा आखाइजोंहाय नोंथाङा जुदि थाम्बनेल टाइटेलखौहाय अब्ला बे भिडिअ माबोरै आपल'ड जानो मोनखो बे बाथ्राखौनो बिथां जन कार्जियाहाय बुंदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय बिथाङा गोख्रोङैहाय बिथाङा फोरमायदों बिबुंथि लाखिदों बिथाङाहाय रागा जोंनाय फोरमायदों बड'लेण्ड बुब्लि निउसनि सायाव आरो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौहाय एक्सन लानांगौ रावबो बेबायदि निउस चेनेलखौहाय नायनो नाङा बे चेनेलाहाय मानि थाखाय बेबायदि वान साइड बाथ्रा बुंनांगौ नङागारा वान साइड जानानै बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलाहाय बिथां बिटिसिनि CM बारग' हाग्रामा महिलारिनि सायावहाय फेक निउस बानायनानै बिथांमोना लाबोदोंमोन दा बिनि सायावनो फिनजाथाय होदों जोंहा जन कार्जि बिथाङाहाय क्लिप्सखौहाय नायलांबानो जाबाय आं भिडिअनि क्लिप्सखौहाय होलांगासिनो दं बिथां जन कार्जि बिथाङाहाय बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि सायावहाय मा फिनजाथाय होखो मा गोख्रों बिबुंथि बेरफ्रुसार लाखिखो दा बिथाङाहाय रागा जोंखावबाय आरोखि बड'लेण्ड निउस चेनेल बुब्लिखौहाय दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिथाङा मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बुजिगोन आरो मिन्थिनो मोनगोन थारैनो बिथांमोनहाय माबोरैहाय बेबायदि फेक निउस बानायनानै बिथांखौहाय पस्ट खालामना होदोंमोन गावसिनि निउस चेनेलावहाय बिनि सायाव बिथाङाहाय गोख्रोङै बिबुंथि लाखिदों दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांग्रोदो लोगोफोर सिगाङावनो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आं दिनै मोनाबाबो मोनसे भिडिअ लाबोनांगौ जाना फैबाय बे जाहैबाय दिनै मोनसे निउस पर्टेल बे जाहैबाय बड'लेण्ड बुब्लि बियो दिनै मोनसे एकदम माने एक्सेप्ट खालामथावै मोनसे भिडिअ मोनसे माबा होदोंमोन बियो स्टेटास आपडेट होदों पस्ट होदों बियो बे जाहैबाय जोंनि मानगोनां BPFनि जिहेतु जोंनि प्रेसिडेन्ट जोंनि हाग्रामा महिलारि सार बिनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोनसे पस्ट होदों जे मा बुंनो आरो आंनि खुगाजों मा बुंबावनो रायजो राजाफ्रा नुखाबाय स' आं मोनसे बुस्थुखौल' बुंगोन मोनसे पर्टेल निउसआ बेबादि मोनसे एक्सेप्ट खालामथावै आरो मुगैथाव आरो वान साइडेड बेबायदि निउस लाबोनाया बहुत मुगैथाव सासे 17 इयार्स जोंनि बर' हारिखौ सासन खालामबोनाय बेंबोनाय गाबथाबोनाय सासे लिडारखौ बेबायदि पर्टेल निउसआ बेबायदि पलिटिकेल इस्यु लानानै पार्सनेल एटाक खालामनो नाङा बहुत मुगैथाव बे बड'लेण्ड बुब्लि नङा बे UPPL बुब्लिसो बुंनो थाङोब्ला मानो वान साइडेड मानो निउस होदों बियो मा खोथाखौ लानानै पार्सनेल एटाक खालामदों थिग আছে दे बेमारानो जाबायलायनो अन्थायानो जाबायलायनो सासे देहाया सोरनाबा मोजां नङा सोरबा लिडारनि मोजां नङा सोरबा बेमार जादों सोरबा लोमजादों बेखौ लानानै बेबादि पार्सनेल एटाक मानो पस्ट होनांगौ बियो मानो पस्ट होनांगौ आरो आं नै दासो एसे सिगां मोनसे आङो भइस रेकर्डिं खोनाबावदों
बेवहाय बुंहरदों बड'लेण्ड बुब्लिनि एमडि ना सोर आं मिथिया सोर राकेश ना टुकेश आं मिथिया सिनाया आङो बियो बुंदों कपि पेस्ट खालामनायावसो आपल'ड जाफ्लांदोंनो ठीक आसे कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदों कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदोंब्रा आपल'ड जाफ्लांदोंबा मानो गोजौआव केपसना मानो थाखो केपसना मानो लिरनानै होदेरबावखो केपसनखौ गोजौआव ओरैनो फट'आल' आपल'ड जाफ्लांदोंबा बेलेग खोथामोन गोजौआव मानो केपसन लिरनाय थाखो नोंसोर गोसो जानानै आपल'ड खालामाखैबा गोसो जानानै आपल'ड खालामाखैबा मानो गोजौआव केपसना थाखो नोंसिनि आखाइजों बुवाखैबा माबे ओरैनो केपसन फैदों नामा बियो बेबादि निउसखौ रावबो नायनो नाङा रिपर्ट मारिना हो बुहुद लाजिथाव बुहुद मुगैथाव बेबायदि पस्ट दा खालाम थैबाबो दिनै जोङो सासे लिडार होननानै जों प्रमद बर' सारखौबो जों माबा होयो भेलु होयो जों सन्मान होयो पलिटिकेल इस्यु लानानै माखासे बुस्थुखौ बुंनाया आलदा खोथा मानसिनि बेमार जानाय मानसिनि लोमजानायखौबो लानानै मानो पार्सनेल एटाक खालामनांगौ आरो बेबो पर्टेल निउससो पर्टेल निउसआ मानि थाखाय बादि पार्सनेल एटाक खालामनो मोनखो बेबादि वान साइडेड निउस दाहो बिदि दा खालाम लाजिथाव मुगैथाव बे बड'लेण्ड बुब्लि निउसआ लाजिनो सोलों सोर एडिटर सोर एमडि लाजिनो सोलों बेबादि पार्सनेल मोनसे माबाखौ पस्ट दाहो लासिं सिंनो रायजोफ्रा मा सानो सासे 17 years सासन खालामबोनाय दिनै बेसेबां आन्दलन खालामबोदों दिनै बर' हारिखौ गाबथाना दोनदों मा हिसाबै बेबादि लिरनो हाखो सासे लोमजादों गासै लोमजाबायानो लोमजाबाबो बेबादि पस्ट होयो नामा खमसे खम आर'ज गाबनांगौसो मोजां जाथों थाबैनो लासिं सिं निउस बे बड'लेण्ड बुब्लिया नोंसोर मा सानो रायजोफ्रा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय थेंक इउ दानिया नोंथांमोना खोनाबाय बिथां जन कार्जियाहाय मा बाथ्रा बुंलांखो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि सायावहाय बिथाङा रागा जोंखावबाय आरोखि माने फेक निउस बानायनानै बिथांमोना पस्ट खालामना होदोंमोन दा बेबायदि निउस पर्टेलखौहाय बिथाङाहाय गोख्रोङैहाय सोंखारिदों जोंनि बारग' बिटिसिनि CM हाग्रामा महिलारि सारखौहाय बेबायदि फेक निउस बिथांमोना पस्ट खालामनानै होनायाहाय नंखाय होननानै बिथाङाहाय फोसावदों आरो वान साइड बेबायदि बाथ्रा बुंनो नाङा जायखिजाया निउस चेनेल पर्टेलाहाय बेबायदि वान साइड जानानै सोरनिबा वान साइड लानानै बाथ्रा बुंनो फैनो नाङा बेबायदि निउस चेनेलखौहाय रावबो नायनो नाङा होननानै बिथाङा गोख्रों रावजों बिथाङा सोंखारिलांबाय लोगोफोर दा आङो बारा गोलाव बुंनो सानाखै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो बरिं मोनगोन जानांगौ बेनिखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बे एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजोंहाय जोंहा बिथां जन कार्जियाहाय मा बाथ्रा बुंलांखो नोंथांमोना गासैबो मिन्थिखाबाय नङा होमबा लोगोफोर क्लियारैहाय दा बिथाङा क्लियारिफिकेसन होलांखाबाय दा बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना गासैबो A to Z डिटेल्सखौनो मिन्थिनो मोनखाजोब्बाय बेनिखायनो लोगोफोर आङो दिनैनि आपडेट्सखौहाय एसेखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय